हेल' गाइस बयखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आंनि चेनेलाव नोंथांमोन आंनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ बयनिसिमबो बरायनाय जासिहरबाय। दा आं दंफैयो तामिलनाडु अथि होननाय जायगायाव दंफैयो आरोना। अथि आरो बे आं बास स्टेन्डखौ दा खिथालांगोन। ओमफ्राय आं दा रज गार्डेन होननाय दंफैयो आरोना। दा बे रज गार्डेनखौ नोंथांमोननो देखायहरगोन। ओमफ्राय ओरै गार्डेनजों लोगोसेनो ओमफ्राय ओरै साहा बागान बायदिसिना देखायलांगोन आं। तामिलनाडु एरियायावबो माने जोंनि बायदि आसाम बायदिनो बिदिनो माबा दङ साहा बागान बायदिसिना बिसिनि माबाफोरखौ नाहर रोमै रोमै हाजो सा गोजा बियो। ओरैहाय नुहुरनाया बे टाउन हाजो न' गोजा आरोना। ओमफ्राय माबाया बास स्टेन्ड आरो थाबाय। दा आं ओरै ओंखारलांगोन गाहायजों होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। फटक साफायजादों मालाय। बे गोजौ थाला मोनसेनि आरोना। बे गोजौ थाला मोनसेनि। आं दा बेजों ओरै थांनानै गाहायजों ओंखारलांगोन आरोना। लोगोफोर नायलांबाय था आरोना। भिडिअ'आ एसे गोलाव जागोन आरोना दासो आं स्टार्ट खालायजेनदों। आं फैनायखौ देखायनाय जायाखै। दा थांनायाव देखायलांगोन आङो बास स्टेन्डखौ। फुलफोरा माने दा अखा मोनाखै नालाय। अखा मोनबा सिनारिया मोजां जालांगोन आरोना। नायलांबाय था। समायना नुयो माने। देनां बिलाइ बारनाय समाव माबानाय बिलाइ रोदोमनाय समाव जि साइस नुसिगोन आरोना। नायलांबाय था। ओरै हाबनोसै। हा? ओरै थांला ओरै फै। ओरैबा ओरै गिदिंथारनांगोन ओरै ओंखारनोसै फै। हा? फैदो नैबे थागथिजों गिदिंनोसै जोंहा ओंखारलांसै। औ होमबालाय। आखाइया रुमायोलै आंहा बांद्राय गोबाव लानो हमनाया। नायलांबाय था। नायलांबाय था लोगोफोर नै। ओइ नै फुलानो लाब खालायलायनाय दं। ओइ नै मालाय जि मोजां। आंनि उनजों नाहर। सोर सोर दं। नाय लोगोफोर मोजाङैनो जि मोजां मोजां बिबार गायदों। खालि गलाब बांसिन आरोना। ओइ गोजौनिजों थांला आं नैबे गाहायजों ओंखारलांसै आरो एबार। नायलांबाय था। नायलांबाय था। नै ओइ गाहायजों आं गाहायजों थांगोन आरोना। आं गोजौजों फैदों दा फैनायाव। एबार गाहायजों ओंखारलांगोन आरोना। नै बिबारफ्रा मा मा डिजाइननि दङ। गलाब, गुफुर, गोमो, गोजा गासिबो। आरो दा अथियावथ' नोंसोर साहा बागान गैया होनना बुंफेरो सोरबा साननो हागौ साउथावबो जोंनि बे माबा तामिलनाडु एरियायाव साहा बागान गैया नोमोन। दङ आं दा देखायलांगोन र'। खिन्थु आं एबार थाबायनानै देखायला खिन्थु आं बासजोंनो आं थांनाय समावसो देखायलांगोन नोंथांमोननो। बिबारब्रा बेबो बिबार बे माने थाजिम जानायनिसो दोनदों बेखौ। नायलांबाय थालै लोगोफोर। सासेयाव 50 थाखा खरि टिकेट लायो बेयाव।
टिकेटनि मुल्यखौ नोंथांमोननो नायहोनानै आं बोखांनांगोन ना। नै जिरायग्राया नैबेयाव जिरायो आरोना थान्दा लायो आरो नै आं दा गाहायजों ओंखारलांसै आरो नै हरैसिम दङ बे लामाया जेरै हाजो नालाय माने गुवार बानायनो हाया माने नै बिदि बानायो आरोना ओमफ्राय ओरै नाहर ओरै नै बिबार बागानाव मावग्राफ्रा बेबायदि मावो आरोना नायलांबाय था ओइनि माखासे फालो फालो थांबायानो दा मोनाबा बांसिन जागोन आरोखि बेयाव दाथ' ओरैनो आं थांफिननांगौ नालाय टाइमा सर्ट बेनिखायनो आं दा माने सानावनो हाबनाय जाबाय बिबार बारथ'वाखैहाय देनां बिबार बारनाय समाव आं खनसे फैबावगोन दा बिबार गैयालासिनो आं सिनारिखौ लाबाय नोंथांमोननो देखायहरगासिनो दं बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय अथि जायगा होननाया बेनो नामजादा माने साउथआव बे तामिलनाडु एरियायाव बिराद नामजादा आरो मोनसे दंबावो बिथिं निलगिरियाव दङ दै नाव जावजालायो लख्रा बायदिसिना दङ ओमफ्राय ओरै फरेननि मानसिफोर फैयो बिदि आरोना नायलांबाय था मालाय रेस्ट लादों हनै ना भाई अभी नहीं चाहिए बाद में ले लेंगे ओमफ्राय नै बिबारफोरा माबायदि साजायदों नायलांबाय था ओरै थांना ओरै थांनो गाहायजों थांसै होमबा आं गाहाय मोनसेजों थांसैलाय एबार आं गाहायजों ओंखारलायबाय लोगोफोर बेफोरथ' जोंनि आसामाव हाजोआव थाग्रा माबा बिबारसो नाय मोसौ सामब्राम बिबारसो बेयाव मुल्यबानथार नै मालाय साजायनायाव जि समायनानै एकदम खोमसि मोजां हायो समायनाथार लारि लारि फुलबारि सारि सारि बिबारनि बारि मा नै आरो गाहायाव थोरबसे दंबावो 3 नम्बर लाइनाव थाबायगासिनो दं आं नै दा एकदम नै बे लास्ट गाहायथारनि बियो नाहर बबेजों थाबायथ'गोन जोंलाय नै बन लाबोनायजों ओइखौ नुदों आं जिरायनायजों बेजों ओरै गाहायजों एकदम दंथारो आरोना थाबायबाबो थाबायख'नो हाया आरोना आं दा 3 नाम्बारजों थांगासिनो दङ 3 नाम्बार लाइनाव थांदों आं 4 नाम्बारानो जोबनाय जाहैबाय आरोना ओरैहाय बोथोराबो जा गरम मालाय दा मोना मोनासो थान्दा थान्दा जागोन आंना सान्दुं थिं थिगावनो एकदम होरलाबायदों नै अरजाया होमबाबो मानसि बुरजाखाय एसे फुरथि नांदों नायलांबाय था बे माबा गोजा आरोना फुल दावदै गोजा केमेरायाबो माबोरै जाबाय थादों आंनालाय मबाइलालाय दा पिसिआवसो हरगोनलां ओरै
मोनसे थालायबाय नायलांबाय ओरै साजोंनिखौ नाहर आं गाहायावसो दं गोजौआव मानसिफ्रा बांद्राय दं आं ओरै गाहायजों थांनायनिसै र' गाहाय थोरोबसिजों थांनि र' नायलांबाय था दावखोदोंलै आं बिराद गोजौ दावखोबाय नै आयौ नै एकदम दावखोलांथारनांगौ गोजौथार बियो आरो ओरै नाहर गाहायजों बेसे गाहायनिफ्राय दावखोबोदां नायलाय नै बेखौ साथा बानायदोंमोन ना लोगोफोर बे साथामोन आरो साजायदोंमोन पाक्कानि साथा बानायनाय दावखोलांगासिनो दं मेंबायबो बिबारनि माबायाबो नाम दं नामा नै नायलाय बेनि नाम दं बिबारा मा लिरदों नायलाय रावबो बुजिया फाग्लासो गाहायनि आखरखौथ' बुजिया गोजौखौ बुजियो आरोना नायलांबाय था टिकेटआ लादोंना लायाखै बुरि टिकेटआ गोमाबा डाबल भरिनांगोनबो बबेजों बारखोमा बोनाय बोराय बुरि होननानै हमजाबाथाय गैलालै दानफिननांगोन दा टिकेटआ आयदै दावखोबाय नै ओरै थांसै आं ओरै थांसै गेजेरजों थांना माजों ओरैहाय थ' मेंबाय नै मालाय बिबारा वाल बायदि बानायना दोनदों जि समायना नै दा आं बेजों थांसै आरोना सान्दुं गोसानि जिरायदों जिरायदों मालाय नै बिबारा जि समायना नैबे गुफुर मोनसेया बे जाथिया बिराद गुफुर मोजांथार गाज्रिबो खालामनो मोना बिस्कुट जानायफोरखौ नैबादियाव गारना गालांनांगौ नङाबा फैजागोन हमजागोन गथ'फोर बेरायनाय मालाय बेरायफैदों नै ज' ज'नो देवबारबा बिदिनो इन्टारेस्ट खालायफैयो नै खामानि मावग्राफ्रा जेरैबो खना खनला दङ नै बेयाव एसे बिबारा मोजां दंलाय बेयाव बारजोबदोंलाय नै बिबारा मोजां दङ बिमाया रायदों गथ'फ्रालाय आरो मा मिथिगौ नै साथाया बे दसे मोजां ना नै आरामथार साथाया माबायदि सिङाव साथाया नै मोजाङानो ना अखा हाबा जिरायथ'नाय साथा दावखोलांगासिनो आङो ओंखारलांनायनि खायदा लाखाबाय आरोना औ गांसेल'खा ओरै बाजिनो दा साहा बागानफोरखौ मटर सानिफ्राय देखायलांबाय थानोसै नायलांबाय था साहा बागानाव आं हाबथ'ला गोजानथार ओरै बारदोलै जोंहा ओरै होंगो दोंगो जाबाय मालाय फटक साफायलायदों जोंनालाय बेयावनो नुखाबायना बोराय बुरि मा साफायबावनो दा मोनायाबा नायदो ओरैबायदि मानसि जागोन आरोना एरायजाया आरो थाखो थाखो जेरैबो मानसि जागोन आरो नोंथांमोननि गेटखौथ' देखायनाय जायाखै आं बे गेटखौ देखायलांसै फैद' ओंखारलांसै जोंहाबो नायदो बोराय बुरि सानैखौबो
होखावखायो जेरावबो थांखायो आं थारमाने गालांखाया आरो बुरिखौबो मेगन सायोना बेयाव बिसिनियाव माबा फट' बुखाङोबा फैसा लायो नै ओरैहाय बिसोर फटक साफायग्रा आं बे गेटजों हाबबोदोंमोन आरोना दा बे गेटजों ओंखारलांसै आं ओरै आं दा ओंखारबोबाय आरोना दा ओंखारबोबाय आरो आउट का टिकट चाहिए भैया मेन गेटआ बेनो आरोना मेन गेटआ बेनो आं बेजों हाबदोंमोन जोंना टिकेटआ बेनोमोन आरो 50 थाखा लायो फै आं दा अट' थांसै फै जोंना अट' बे इसोरबो दङ ना बस स्टैंड कौन है बस स्टैंड है बस स्टैंड एवलो बस स्टैंड ओके आं दा गेजेर मोनफैथारबाय आरो नै आं दा गेजेराव सफैनानै दंफैयो आरोना नायलांबाय था सम सम बिदिनो बेरायगारोलै आं बेरायनायजों लोगोसेनो नोंथांमोनखौ जायगाफोरखौ देखाय खिथाहरनाय जायो आरोना नोंथांमोना भिडिअफोरखौ मोजां फुरा नायलांनानै बबे जायगानि बबेनि फसायोबा गाहायाव बेल होनाय दंखायो बेयाव थुना होबानो जाबाय होमबाना नोंथां आंनि भिडिअआ जाहाथे नोंथांनाव सिगाङैनो मोनहैयो आरोना बेनिखायनो बेलफोरखौबो थुनो दाबाव लोगोसे आरो मोजां नायलांबाय थानो लुगैयोबा साबसक्राइब खालामना हो होमबाना मोजांसिन नुगोन नै ओरै गोजौआव मानसि थाबायगासिनो दङ बेनो आरोना अथिनि जायगा होनना बुङो बेखौ अथि आं ओरै गाहायजों थांला गाहायजों जेबो गैया माने बेनि नामाव ओरै बे गाहायाव एकदमबारे गोथौजों ओरै फैथारो बियो आं बेजों थांला माने आं दा गेजेर लाइनाव थांगासिनो दं आरो दै गेजेरजों थांथारसै ओइ खनानिफ्राय दावखोबोनोसै फै टाइमाबो 1ता जाबाय नै गलाप बिबारफोरखौ नाय गुफुर नायनो ना गोमो नायनो ना एकदम गोजाथार नायनो नायनानै ला नायलांबाय था बिसोर खामानि मावग्रा दसे जिरायदों मालाय बनबो जाखाबाय बेयावनो माखौ सोंलायखो दा मोनासियावसो बांसिन जागोन आंहा मोना माने नै दा थांनाय जासिगोनानो सोरना बिसिना हाजिराया सानसेयाव 500 नो बिसिना खामानि मावग्राफोरना बे बिबाराव दै लुनाय हाग्रा सननाय बिबार जोथोन लानाय माने बिदि आरोना
नायलांबाय था लोगोफोर बेयाव दै गयोमोन नै दा सारगोन आरो बेयाव नैबेयाव दै गयो आरोना नायलांबाय था नै ओरै दख्ला मोनहैलायबाय एकदम गाहायजों ओंखारलांलायबाय बियो आं दा गोजौजों दावखोगासिनो दङ गोजौजों ओरै थांनानै दावखोलांसै आं बास स्टेन्डआव थांसै फै दावखोबो नुवाखै मालाय साथाफोरखौ माबायदि बानायो नै अन्थाइखौनो साथा बानायना दोनदों खम बुद्धि बेफोरो अन्थाइखौनो साथा बानायना दोनदों मालाय नै अट' गाखोफिनबाय आं दा बास स्टेन्डआव थांसै दा ओंखारलांनानै बास स्टेन्डआव बास लायनोसै गाखोनोसै सिदा न' नांसोलांसै आरो होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै दा बास स्टेन्डखौ देखायहरगोन नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय ओरै अनेक जायगा देखायबावनो दं नोंथांमोननो ओरैहाय साहा बागानखौ आं मटर सानिफ्रायनो देखायलांगोन होनखादों साहा बागान बिराद मोजां मोजां सिनारि आरोना जोंनाथ' मैदानावसो समान जायगायाव बिसिना नाय हाजो सायावनो साहा बागाना नायलांबाय था दा आं देखायलांगोन आरोना दे होमबा नायलांबाय था दा अट'जों थांगासिनो दं आरोना नै लारि बुरि थांगासिनो दं बयबो बिसोर गासैबो बास स्टेन्डआव थांसिगोन गावबागाव न'आव थांफिनसिगोन आरोना बिसोरो आंबो दा बास स्टेन्डआव थांगासिनो दङ नायलांबाय थाबानो जाबाय आरो बासनिफ्राय बास गाखोनानै नोंथांमोननो साहा बागानखौ देखायलांबाय थागोन आं माबायदि जोंनि तामिलनाडु साउथ इन्डिया तामिलनाडुनि माबाफोरखौ साहा बागानखौ जोंनि आसाम बायदि नङा आरोखि एकदम गोजौनिफ्राय लानानै गाहायसिम ओरैबायदि समायना नुखायो ओरैबायदि समायना नायलांबाय थाबानो जाबाय दा आं दा बास स्टेन्ड मोनफैबाय उथि बास स्टेन्डआ बेनो आरोना उथि बास स्टेन्ड आरो दा बेयो नै बेनो आरो उथि बास स्टेन्डआ आं दा बै जराव गाखोगोन बासखौ 20 थाखाल'सो होनदों 20 थाखाल'सो अके बाय उथि बास स्टेन्ड आरोना बे नै बासआ लारि थाजोबो आरोना गासिबो दा आं कयामटरनि बास गाखोफिनसिगोन आरोना कयामटरनि बास गाखोनानै नैलाय बासआ बेनो ना बेनो नायनानै ला बास स्टेन्डआ बेनो मालाबाफोर सोरबाफोर फैयोबा उथि बास स्टेन्डआ बेनो आरो मोजाङै गोसोआव था लिरनानै दोन बहिफोराव नाहर लोगोफोर बे उथिनि साहा बागान आरोना बै गोजौ नुनाया मैगं थाइगं गायनाय आरोना गाजर बायदिसिना गायनाय आरो बियो नायलांबाय दा आं साहा बागानखौ देखायनानै साहा बागाना दसे थांबानो ससे
दा खाथियाव मोनबा दैखायावनो आङो नायलांबाय थाबाय जाबाय बिदि नुहुरा नै सब साहा बागान गोजा आरोना गोजौनि हाजोनिया साहा बागान सेस गोजौआव साहा बागान गोजा और बै थाखो थाखो सिरि सिरिया सानलाय गोजा बिराद गोजौनिफ्राय ओंखारख्लायदों आरोना टाउन मोनलायबाय आरो बम जिल्ला जोंनि बम जिल्ला बेबायदि आसामाव जेरै बम जिल्ला गोबां बेफोरबायदि दङ थिग बिदिनो आरोना बेयावबो जोबथा गोजौआव फैखादों आरो एकदम बिनि थिखिनिनिफ्राय ओरै टाउनावसो अथि ओमफ्राय नै दा बिदिनो गेजेर गेजेर दा ओंखारलांगासिनो दं आरो थांगासिनो दङ जों माने दा गेजेरबो नाङाखै जेबो नाङाखै बेसेमोनलाय 87 किल'मिटार दङ बियो गासै 87 किल'मिटार मामुलि नङा नाव आं थांगासिनो दं बिराद गोजौनिफ्राय ओंखारख्लायलांबाय आरो जायगायावनो जायगा गिदिङोलै सोरबा खर' एसे माबाफ्राथ' हानाय नङा ओरैबायदि डेन्जार जायगायावनो जायगा गिदिङो नाहारबाय एसेबो एसे गोथौ बियो नै नाहारबायथिं डेन्जार गोजौनिफ्राय ओंखारबोदों आरो बै थाखोसेनिसो गाखोलांदों बिसिबां गोदो गोदो रोमै रोमै आयु ओमफ्राय दा गेजेर मोनबावाखै गेजेर मोनहांबाथ' ओइ जायगा जायगा गिदिङो नायलांबाय था देखायलांबाय थागोन आङो नायनायखौ कन्ट्राक्ट लायलै रायजोफोर गोदो नुहुरनाय जायगायावनो जायगा गिदिंबाय आरो नै लाना लामाया
गेजेर मोनफैहांदोंना देन्जार रोमै गोजानावसो नुदों बिनिफ्राय ओंखारबोदों नै दा जों बोरै गावबाय आगदासो मोननाय हाग्राबारि मोनफैलायबाय दै जरना जरनि मोनफैलायबाय नै लामाया जायगायाव जायगासिनो बिबु सिबु साफ्रेजोबखायो दे गिदिंनायानो अरनबारि बेयाव दा ससेयाव ओरैबायदि डेन्जार जायगा गेजेराव मोनफा मोनफाल'सो मानसि दं ओइनै मैदेर मैला गासिबो दंजोबो जायगायाबो हाग्राया आं बासनिफ्रायसो खालायदों दै नोंथांमोन बास सिङावसो दं नै गिदिंहांबाय जायगायाव जायगा नै साइकेला गाहायाव थांबाय बाराबो खमनोसो नागिरनो हागौ जायाखै ओइनै ट्रेना बेसेसो लागोन ट्रेना ससेल' बेयाव साइकेल मोनलायबाय आरोना ससे ओरैबायदि अरनबारिलै
बापरे এই সাপ লেগে যায় এই যে এই সাপ লাগা সাপ এখানে এই যে চা বাগান বুঝাবি এই फंबाय बिनानावबो नाहर मोनसे जायगानि सानलाया जाबाय जाबाय